खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 15 जानुवारि 2023 बाराय जाबाय रबिबार दिनै मागो दमासि फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव मैदेरनि उदखार सोमजिदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नारेंगिनि आर्मि केम्प थांग्रा लामायाव मासे हाग्रानि मैदेरा गंसे लामाजों थांबाय थानाय गारिखौ गाग्लोबनानै बेलथायदों आरो बे मैदेरा बे गारिखौ गोलाव सम गाग्लोबबाय थादों आरो बे जाथायनि भिडिअखौ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारनायखौबो नुनो मोननाय जादों। नाथाय बे जाथायाव गारियाव थानाय मानसिया मा जादों बेखौ रोखा खालामथ'नाय जायाखै। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन बिफाननि पुलिसआ दिसपुरनिफ्राय आयेननि बेरेखायै लाबोनाय 2.4 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय मोहम्मद नूर आरो बियो ड्राग्सफोरखौ मणिपुरनिफ्राय लाबोदोंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। बांग्रिं मावदों। हिमाचल प्रदेश रायजोनि सिङाव थानाय साम्बायाव मैया फुंनि समाव 3.2 खारथायनि बांग्रिं मावदोंमोन आरो बे बांग्रिंआ फुंबिलिनि 5:17 रिंगायाव मावदोंमोन होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजी बिफाना फोरमायदों। नाथाय बे बांग्रिं मावनाय जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो जेबो खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। मैया सुनिबार खालिनि फुंनि समावनो पान्जाबनि पिल्लाराव कंग्रेस हान्जानि सासे गागि दैदेनगिरि आरो एमपि सन्तोख सिंह चौधरी बिथाङा भारत ज'डो यात्रा खालामबाय थानाय समावनो हरखाबै लामा ससेयाव बिखा सानाय जानानै एबा हार्ट एटेक जानानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बिथाङा थैनाय समाव 76 बोसोर बैसोनिमोन। लोगोसे बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै हादोर नाङैनो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। थांनाय 24 घन्टायाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों आरो बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव गासै साबा सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। गुवाहाटी नोगोरमानि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय आमिनगाव ओनसोलाव सासे पुलिस कनस्टेबलआ डाम्पार गारिजों हरखाबै सौख्लायजानानै जिउ गोमानांगौ जादों। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तेजपुरावबो गंसे स्पिडआव खारनाय गारिजों जाब्रबथाय जानानै सासे आइजोआ अबथिरायै जिउ गोमादों आरो काजिरङा हाग्रामानि सिङाव थानाय हाथिकुलि जनावबो ट्राक गारिजों सौजानानै नखर मोनसेनि 3 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। बिसोरनि मुङा जाबाय सिकन्दर कर्मकार, जगन्नाथ कर्मकार आरो आग्नेश कर्मकार आरो बे जाथायनि सायाव पुलिसनो केसबो होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव ट्राक ड्राइभारखौ हमनानै नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।